Bok बनायनो थांबाय नै दिनै स्कुल ट्रेनिं प्रग्राम दं नालाय जोंनि आसाम एमपि स्कुल आरो परसिंखा एलपि स्कुल दहाय नोंसोरखौ फोरोंखादों आथिङा मोनसेल' बारोबा आरो उनाव मोनसे हरोबा बे आउट जागोन बोरियाव हाब्रांआनो बिराद गिदिर गुइस खालामबाय दैयाव बोरियाव दा खिथाखादोंमोन ना दहायनो बोरियाव फार्स्ट सेकेन्ड थार्ड थार्ड हरै थांदो हौवासाफोरनि दाउला सलायनाय एबारनिया जेनेबा ओरै खालामबाय दा ओरै नों नै बिजों ओरै मोनगोन ओरैबो मोनगोन औ आखाया खिन्थु उनाव हमनांगोन ओमफ्राय बे उननि आखाया उननि आखाया जुदि गयो आखाया ओरै हमजोबगोन आखाया आइथिंखौ दा सिखावदो आखाया ओरै हमजोबगोन रेडि औ जागायबाय आक्रमण थांना गोमोजों गोथांजों फैयो नों हैलांदो सानैबो गैला नै मोजां बारा गैला हनै बारा गैला हनै दाउला गोमो दाउ गोथां गैला नोंसोर साथाम दाउला बेथा बिसोर दाउला बेथा माने बेथा हनै बोलोग्राथार दाउला बेथा बियो फैदो सेथिया नोंना नैथिया नों बे थामथिया बे दानिया सामसाव मार्बल अरनाय रेडि गो लासै फै आंनिबाथ' ओरैसो खालामसिगौनानै आंनिबा ओरैसो फार्स्ट नैबे सेकेन्ड ओमफ्राय नैबे औ ओमफ्राय ओरै सासेया सोरमोनलाय नों आरो नों सोरमोनलाय एम्बु बारनाय हरिचरन
खननाय खेला नङा बियो सेम एम्बु बादि एम्बु बारनाय एम्बु बारनाय सेथि बान्थाखौ मोननो हागोन सेथि nebe second ओमफ्राय पास पुलिसरा 5 सानजुरा खाजोब्बाय चकलेट हरखांनाय एबारना मोनबाय फैदो बखनांगौमोन सियारखौ बखनांगौमोन आरो दे बे थांगोन जिरायदो Dorogao आरो निउ आमिनफोरा एलपि स्कुलनि ayo ngezer dadak nanani bai hone rumsani besaka